हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि चम्पा बिब्लङाव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर दिनै आङो बिराद इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैबावदों दिनै आं ब्लेक कब्रानि बारैहाय आं रायलायफिनगोन दिनै गोबां मानसिफ्रानो बाहायदों नाथाय दिनैहाय माबायदि बाहायब्ला बांसिन खामानि होगोन आरो माबायदि बैसोआवहाय एबा बेसे बैसोआवहाय बेखौ बाहायनो हायो बिनि बादैयावहाय आं रायलायगोन आरो बेजों लोगोसे दिनैहाय नोंसोरनो आं देखायफिनबावगोन दिनैहाय सोरबा सोरबाया माने सिङावनि माबाखौहाय एसे दस्रा फैदों होननानै गावसोरो पार्सेल हरनायाव बुंदों दिनै आं रावनिबो नामखौ खारिनो थाङा आरो रावबो मोनथिनाय नङा दिनैहाय आं नोंसोरनोहाय बेखौनो खोन्थानो सानदों दिनै जायफोरहानाखि बेफोरबायदिनो जायफ्रानाखि बांद्राय जुमाय लोङो एबा जौ लोङो आरो जायफ्रानाखि सुगार दङ बिसोरनि थाखाय बिराद सम लागोन दिनैहाय बारा खामानि होनाय नङा जायफ्रानाखि जौ लोङो बिसोरो जौफोरखौ एसे खमायनो नांगोन होमब्लासो बांसिन खामानि होगोन नङाब्ला सानगोन नोंसोरो बे मुलिया खामानि होआसै बायदि साननो हागौ नाथाय जौ लोङोब्ला खामानि होआ बारा होनाय नङा दिनैहाय मोननै बाहायनांगौहाय मोनथाम बाहायनांगोन मोनथाम बाहायनांगौ मोनब्रै बाहायनांगोन होमब्लासो बांसिन खामानि होगोन दिनैहाय बेखौ मोनथाम बाहायोब्ला मोजां माने मोनथाम बाहायोब्ला बांसिन खामानि होगोन ओमफ्राय दिनै गोबां मानसियानो लांदों दिनैहाय गोबां रिजाल्ट फैबाय नोंसोरो नांगौब्ला आंखौ कन्टेक्ट खालाम नोंसोरो सोंहरनो हागोन आंनावहाय रिजाल्टफ्रा दङ दिनैहाय प्रुफ दङ दिनै नोंसोरनोहाय आङो खोन्थाखाबाय आरो दिनैहाय नोंसोरनो देखायगोन आङो माबायदि दिनैहाय बे सिङावनि माबाया मुलिया दिनैहाय गोबां मानसिफ्रानो दस्रा फैदों मादों सानदों नाथाय नोंसोरनो आं खनसे देखायबावनोसै बे दस्रा थाङाखै दिनै एखेयानो आरो जायफ्रानाखि उन्दै बैसो बिसोरो बाहायनो हानाय नङा दिनै एबाभ 20 एबा जायफोरहानाखि 20 बोसोरनि बारा बिसोरसो बाहायनो हायो आरो जायफ्रानाखि प्रब्लेम दङ बिसोरसो इरिन बाहायनो नाङा बेखौहाय आरो आं हरनायबो जानाय नङा नोंसोरो हाजार बिहरबाबो दिनैहाय आं नोंसिनि गासैखौबो डाटाखौ कालेक्ट खालामखायो ओमफ्रायसो मोनगोन नोंसोरो नङाब्ला मोनलाबायनाय नङा दिनै आरो बेखौ नोंसोरो अनलाइनावबो मोननाय नङा दिनै दासान उन्दै गथ'फ्रा दिनैहाय बेखौ बाहायनो माब्लाबाबो दासान मानो होनोब्ला बे फेमिलि गोनांफोरनि थाखायसो आरो जायफोरहानाखि फेमिलि प्रब्लेम जादों बिसनि थाखायसो बे ब्लेक कब्राया दिनैहाय आङो नोंसोरनो खोन्थाखाबाय दाख्लैनि भिडिअ'आवबो दिनै मा मा खामानि होयो बेखौहाय आं बुंनो गोसो गैलिया मानो होनोब्ला नोंसोरो भिडिअ'आवनो नुखाबाय आं नोंसोरनोहाय कन्टेक्ट नाम्बारखौहाय स्क्रिनाव होबावगोन नोंसोरो माबा मोनसे प्रब्लेम जादोंब्ला आंजों सेयार खालामनो हागोन आरो नोंसोरनो माबा मोनसे नांगौब्ला आंनावहाय दङ जिखुनु आं नोंसोरनो हरनो हायो बेखौ आं हरगोन नै दिनैहाय कालारा बेबायदि नै ब्लेक कब्रानि कालारा ब्लेक नै ओमफ्राय नैबेयावहाय ओरैहाय स्नेकनि सार्ट दङ ओमफ्राय नै नायनानै लाखादो जेनेबा सोरबा सोरबाया बुंदों माथो एसे दस्रासो फैदों होननानै नै एसे दस्रा नङा ओमफ्राय नै सोरबा सोरबाया बेफोरबायदिनो बे स्प्रे बोरै सारनांगौ मानांगौ जेबो गैया माथो होनदों नै बेहाय फिसा दंखायो नै बेहाय फिसा फिसा गुदुं दंखायो बेजोंहाय आखाइयावहाय बे थावसो नालाय आखाइयावहाय लानांगौ नै आखाइयावहाय ओरै सेरबानो बेयो फैखागोन बिदि खोनथाम खोनब्रै सेरनानै बेखौ मासाज खालामबानो जागोन माने बे थाव बायदि बेखौहाय मासाज खालामनाय समावहाय डाइरेक्ट बुस्थु जायगायावबो फुननो हायो प्राइभेट पार्टनावहाय फुननानैहाय मासाज खालामनो हायो गुदिनिफ्राय बिजौसिम नङाब्ला बेखौहाय नोङो आखाइयाव लानानैबो नोङो मासाज खालामनो हायो जेबो नङा 10 to 15 मिनिट मासाज खालामनांगौ ओमफ्राय 10 to 15 मिनिट मासाज खालामनानै नोङो जेनेबा नोंना हिन्जाव दङब्ला जेनेबा जायफ्रानाखि हिन्जाव गोनां बिसोरनि थाखायसोखा ओमफ्राय 20 मिनिटसो थानानै नोङो रिलेसनसिपआवहाय थाफिननो हायो गावबा गाव हिन्जावफोरजोंहाय बेयाव जेबो साइड इफेक्ट गैया नै बेहाय फिसा हल दंखायो सोरबा सोरबाया माबा गैया सेरग्रा जायगा गैया होननानैहाय दिनैहाय सोरबा सोरबा थुफ्लंदोंबो जानो हागौ नाथाय आङो खोन्थाहरदोंमोन थेवबाबो सोरबा सोरबाया बुजियाखै दिनै आं खोन्थाफिननाय जाखाबाय नै बिदियावहाय नाय फिसा दंखायो नै जायगा बिनिफ्राय गग्रा मुलिया बियो मास मोनसे थाङो मर्निं नाइट आरो सोरबा सोरबा बिराद दुरबलथारफ्रा बेखौ फुं सान हर बाहायनो हायो जेबो नङा दिनाव खोनथाम बाहायनो हायो दै दुंब्रुद जों सुनांगोन सुनानैहाय ओमफ्रायसो बेखौ बाहायनो हागोन फुं मोना लोगोफोर दिनैहाय आं खोन्थाखाबाय ओमफ्राय जायफ्रानाखि बाहायदों बिसोरो फास्ट फुड मैदा बुस्थुफोरखौ एसे खमायनांगोन बेखौ बाहायोब्ला नोंसोरो बांसिन रिजाल्टखौ मोनगोन जायफ्रानाखि बेफोरबायदिनो फास्ट फुड जायो मम' चावमिन बार्गार पिज्जा बेफोरबायदि जाबाय थायो बिसोर एसे खमायनांगोन बेजोंबो रिलेटेड दङ आरो जायफोरनाखि जौ लोंबाय थायो बांद्राय जौ लोङो बिसोरबो जौ लोंनायखौ एसे खमायनांगोनब्ला बांसिन खामानि होगोन आरो
आरो जायफ्रानाखि सुगार दङ बिसोरबो एसे सुगारखौहाय कन्ट्रलाव लाबोनांगोन, होमब्ला बांसिन खामानि होगोन। बेखौ मोनथाम बाहायोब्ला बिराद मोजां जायो। दिनै गोबांथार रिजाल्ट फैबाय। आं नोंसोरनो देखायखाबाय। नै लोगोफोर, हामबायसै। नोंसोरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होदो। हामबायसै।